साननैनि हाबाफारि लानानै तामुलपुर थार्ड तामुलपुर जिल्ला उसु एसोसिएशन चेम्पियनशिप बादायलायनाय हाबाफारि लादोंमोन। बेवहाय जोंहा मैखोमै बाहागो लादोंमोन माने नाजादोंमोन जोंहा मुन्ना औवारी जोंहा तामुलपुर जिल्ला उसु एसोसिएशननि नेहाथारि बड'लेण्डनिबो बिथाङा नेहाथारि आरो बेजों लोगोसे जोंनि भाइस प्रेसिडेन्ट बिथां भबेन बसुमतारी बिथाङाबो दङ आरो बिथांजों लोगोसे जोंहा बिथां रमेन रामसियारि बिथाङाबो जोंनि उसु एसोसिएशननि बिबानगिरि बिथाङाबो जों जोबोद मोजां नांदों। साननैनि हाबाफारिमोननिया 25 आरो दिनै 26 साननै हाबाफारियाव गोबां जोंनि बे ओनसोलनि उथिफुनाय जुदिअ साब जुनियर जुनियर आरो सिनियर मोनथाम माने केटेगरियाव बेयाव खेला गेलेहोदोंमोन। दिनै बिमा बिफाफ्रा गथ' गथायफोरखौ लाना फैदों आरो जोंनि अबजार्भार हिसाबै जोंहा आलासि फैदों आरो जोंनि गेजेराव जों हांख्रायदोंमोन मा होनना बुङो बेखौ प्रेसिडेन्ट जोंहा बड'लेण्ड उसु एसोसिएशननि मानगोनां आफादगिरि जुबिराज बसुमतारी बिथाङा MCLA सार बिथाङा जोंनि गेजेराव सफैबाय आरो गोबां आलासिखौ जों खावलायदोंमोन बिथांमोना जोंनि गेजेराव सफैनो हादों फैनानै जोंखौ उत्साह होदों माने फैबाय थानाय समफ्राव जाहाथे बिनिसाय मोजांसिन जाहाथे खुंफुंनो हायो आरो आं आसा फारिदों बे खेलनि गेजेरजों तामुलपुर बा कुमरिघाटा बे ओनसोलनिफ्राय जों फैबाय थानाय समाव मोजां मोनसे खेलागिरि बादायगिरि मोजां मोनसे जों प्लेयार मोननो हागोन आरो बिथांमोना गावबा गावनि मोजां नाम खामायनायजों लोगोसे तामुलपुर बा ओनसोलनि मोजां मोनसे मुं खामायनानै लाबोनो हागोन ना बा बड'लेण्ड ओनसोलनि मोजां मोनसे मुं खामायना लानो हागोन होननानै मोनसे फोथायनाय दङ। बेखौनो आं दिनै जे बुंनो नागिरो।